तामुलपुर बियाबनि थाखाय जोङो इउपिपिएल हानजानिफ्राय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बिजाथि महरै दैखांदों आरो बिथांनि नामै आं दिनैहाय फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लादों नैबे सोनाब कुमारिघाटा ओनसोलावहाय बेवहाय रायजो राजाफोरनि जि नुथाय खोब मोजां परिबेसा खोब मोजां बयबो गोसो गुदुङै प्रमद बर' बिथांनो भट होनो थाखाय थियारि मानोना प्रमद बर' बिथाङा सासे बिटिसिनि सिटमोन तामुलपुरनिनो आरो बिथाङा दिनै रायजो सभानिबो सोद्रोमा बिथाङा चिफ महरै जेरैबायदि खामानि मावबाय तामुलपुर ओनसोलनि थाखाय दिनैहाय माने मेडिकेल कलेज लाबोनाय तामुलपुर जिल्ला बानायनाय फाग्लादिया दलां बानायनाय जि मोनसे थासारि बे ओनसोलाव लामा सामा बानायनाय बे जौगानाय खामानि मावनायाव प्रमद बर'नि गासैबो खामानिखौ नुजोबखानाय रायजोफ्रा गतिके रायजोफ्रा बयबो बेखौनो बुंसोलायदों जे प्रमद बर'नि अनगायै जों रावखौबो नाङा प्रमद बर'खौनो जों देरहागोन आरो प्रमद बर'खौ जोङो तामुलपुरनि एमएलए हिसाबै मोननो हास्थायो बेनो दा तामुलपुरनि थासारि जानानै दं अरुणादय दाननाय मानाय बाथ्रा बुंनायफ्रा बे खोब गोरोन्थि बाथ्रा बियो गोरिब गुन्द्राफोर बयबो मोननांगौ आरो बे गोरिब गुन्द्रा जायफ्रा मोनथावथाव बे मोनथावथाव मानसिफोरनो होनो थाखायसो बे स्किम बे नों होनो नागिरनाय सरकारनि दायित्वआथ' नों होनायसो बेखौ दाननायनिथ' नङा गतिके बेयो जाबाय बिथांमोननि सिन्ता जे होखानाय जिनिसखौ दानफिननाय बुंनोनो मोना होनांगौसो बिसोर जों होबावगोनसो होननांगौ बे बाथ्राखौ रायजोफ्रा मोजाङैनो मिथियो गतिके बिथांमोननि जे आखु जे मोनसे दादागिरि जि स्टाइलनि बाथ्रा बुंनाय बेखौ रायजोफ्रा मोजाङै बुजियो आरो बयखौबो जों बुंदों दिनै अरुणादयखौ जायफ्रा मोनदों बेखौ दाननो हाखाथारा आरो बे नियम बायदियैसो होनाय जायो आरो जायफ्रा मोनथावथाव बिथांमोना मोनखागोन एमएलएनि गेजेरजोंसो जितु जायो दा प्रमद बर' बिथाङा एमएलए देरहाखांनायनि उनाव बेफोर गासैबो थासारिखौ नायजोबगोन बेखौ प्रमद बर'निखौ बाद होनानै एमएलएखौ बाद होनानै अरुणादयखौ बोरै होगोन गतिके रायजोफ्रा बे बाथ्राखौ मोजाङै मिथिगौ आरो सोरबा दाननो सोरखौबा दम होनायजों आगोलनि बायदि मानसिफ्रा दिनै रावखौबो गिनायाव गैया गणतान्त्रिक भाबै बयबो गावनि साननाय बायदि दिनै मावनो ओंखारबोदों आरो गावनि लुबैनाय बायदि दिनै भटखौ होनो फैगोन आरो बे लुबैनायाव जोंनि प्रमद बर' बिथाङानो नाम्बार 1 जानानै दङ प्रमद बर' बिथाङानो देरहागोन आरो प्रमद बर' बिथांजों जुदि पार्थक्यखौ जुदि रुजुलायोबा जोङो प्रमद बर' बिथाङा गोरलैयैनो देरहागोन खारन बिस्वजित दैमारि बिथांखौ तामुलपुराव दिनै सिनायो बिथाङा गोबाव सम बाहेरायाव थानानै खामानिखौ मावबाय एमएलए हिसाबै बिथाङा पानेरियावसो दंहैयोमोन दा फटककै बहाय फैबाय बिथांनि खामानि मावनायखौ रायजोफ्रा नुवाखै प्रमद बर'निखौ नुसारदों प्रमद बर'आ रायजोफोरजों सानफ्रामबो थाबाय थानाय खामानिखौ मावनायखौ रायजोफ्रा नुसारदों गतिके सानैजों जुदि रुजुनानै नायो बिस्वजित दैमारि बिथांखौ तामुलपुरनि रायजोफ्रा बावबाय आरो प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाफ्रा सिनायो गतिके बहाय प्रमद बर'आ देरहानाया गोरलै जागोन